खुलुमबाय दिनै 15 जानुवारि 2024 समबार गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय जराबाद ओनसोलाव आसाम पुलिसनि एसटि बिफाना अपारेशन खालामनानै 3290 रांनि ड्राग्सजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय सासे ड्राग्स फालांगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय बिशु राय, 32 बोसोर बैसोनि। तिनसुकिया जिल्लानि सिङाव थानाय तिरापनि लिड' भारत पेट्रलियाम पाम्पनि सासे मावथिआ लाइनजों बोबथाबजानानै जिउ गोमादों। थैनाय मावथिनि मुङा जाबाय पाप्पु बरुवा, मार्गारिटा सिगुनबारिनि थागिबि। भारतआव आसामाव जों बेबायदि नुफेराखै। बिजेपियानो जा कंग्रेसआनो जा डाइरेक्ट फरायसालिनि फरायसा, कलेजाव थांबाय थानाय फरायसा बा फरायसाफोरखौ साख्रि होगोन बुंनानै रां होगोन बुंनानै राजखान्थियाव हाबहोनाया मोजां जायाखै आरो हारिनि थाखाय दुखुनांथाव जादों होननानै दिपेन बर'आ बुंदों। बारग' राजनीतिक दैदेनगिरिफ्रा आथिखालाव बिथांमोना पार्टी सालायगासिनो दङ। क्षमतानि थाखाय, पावारनि थाखाय दिनै उन्दै उन्दै फंबाय बिनानाव कलेज इउनिभार्सिटियाव फरायनाय स्टुडेन्टफोरखौ जयनिं खालामनाय जों नुदों। आसामाव भारतआव जों बेबायदि नुफेराखै। बिजेपियानो जा, कंग्रेसआनो जा, एजिपियानो जा, सिपिआइआनो जा, राष्ट्रीय दल, रिजनेल दलानो जा, जे डाइरेक्ट स्कुल गोयिं, कलेज गोयिं, इउनिभार्सिटि गोयिं स्टुडेन्टफोरखौ हरफन्दाव लाबोनानै साख्रि होगोन, थाखा होगोन, माबा होगोन होननानै प्रल'भन होनानै जायफ्रा मास्टार डिग्री खालामदों, इंलिसाव मेजर, सोरबा बर'आव मेजर लादों, इक'नमिक्स, सोरबा फिजिक्स, लजिक एन्ड फिल'सफि, ग्रेजुएसन जायफ्रा आन्डार ग्रेजुएट फरायबाय थादों, बायदिसिना डिपार्टमेन्टआव मेजर लादों, बिथांमोना गावनि जिउखौ दानांगौ, सार्टिफिकेट, डिप्ल'मा, डिग्री मोननांगौ आरो बिनि गेजेरजों गावनि जिउखौ मजबुत खालामनांगौ, हिउमेन रिसोर्स थानांगौ। खिन्थु बिथांमोनखौ लाबोबाय, लाबोनानै बुंदों जे जोंनि सरकार फैबा उमुक होगोन, उमुक होगोन, उमुक होगोन। बिनि थाखाय माखासे एजेन्सिया खामानि मावबाय थादों आरो बिथांमोनखौ सर्ट साइटेड मोनसे प्रल'भन आरो पलिसि होनानै बिथांमोननि जिउखौ धंस' खालामनायनि दिनै खामानि मावबाय थानाया जोंनि हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। आरो बेबायदि खामानिजों बर' हारिनि लाइमोन शक्तिया, बर' हारिनि हिउमेन रिसोर्सनि जि शक्ति, बर' हारिनि जिखिनि फरायबाय थानाय बिमा बिफा, जायफोर बिमा बिफानियाव बिराद मोनसे आसा मिजिं दङ, बै स्टुडेन्टनावबो आसा मिजिं दङ, बिथांमोनखौ बेबायदि मोनसे बांग्रिं खबाव खोलैनानै धंस' खालामनो नागिरनाया बर' हारिनि थाखाय मोनसे आनफर्चुनेट। आरो बुंदों जे बर' रावा 2003नि एकर्डनि गेजेरजों 90 सिटेलाव जायगा मोनबाय, भारतनि 22टा लेंगुवेजनि रिकगनाइज लेंगुवेज हिसाबै मर्यादा मोनबाय। बिनि आन्दोआव दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो बै समनि BLTनि दैदेनगिरिफ्रा जयै खामानि मावदों। आरो बे खामानि मावनायनि थाखाय माखासे भारत सरकार लेभेलनि जायफोर बेक्तिया मदद होबाय, बिनि थाखायसो बे मर्यादाखौ जों मोनदों। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।